Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन आरो नायलांगोन होननानै लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हारबो गैया माने इट्स टपिकलेस पॉइंटलेस माने दालाय नोंसोर माबायदि मोनदों जावजानानै एक्चुअली बुजिनांगौ हिनजावफोर थैगोन आं मिथिया आंनि लाइफआ गाबोन मा जागोन स I have the right to be happy. It's my life. It's my personal life. Rights dong. I have to be happy in my life. नोंसोर आंखौ जाहोदों ना नोंसोर आंखौ नायफैदों आंनि जिबनाव आं मा जागासिनो आं फैनानै नायफैदों आंनि जिबनाव मा जागासिनो ना नोंसोर आंनि प्रब्लेम्सआव आंखौ हेल्प खालामदों ना नोंसोर आंखौ नेफैदों ना बेंफैदों ना मा खालामदों आंनि थाखाय आं मिथिया नोंसोरनि जिउआव माबायदि जालाङो हिनजावानो जुदि हिनजावखौ दुसिलायो एक्चुअली जों हिनजाव माहारियानो हिनजावखौ दुसिलायो हौवाफोरनिफोरखौ जों नुनो थाङा रावबो सासे हौवाया सोरबा हिनजावखौ लायोब्लाबो बेनि गोरोन्थिया हिनजावनावसो थागोन आं ओरैबायदि माने भिडिअफोरखौ नायगासिनो दं आरोना कुइननि बागै माने ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होनाय एक्चुअली मा मोनमारो मालायखौ बिदि गाज्रि कमेन्ट होनानै गाज्रि कमेन्ट होनाङाथ' बेयो मालाय बेनि खाफालसै बेनि खाफालावनो बिदि देरनानै हरदों खोमा बा बेनि माखासे पार्सनेलि प्रब्लेमावनो माबा मोनसे गिदिर जाहोन दं खोमा बेनि थाखायसो बेफोरबायदि जादों बेफोरखौ जोङो भिडिअखौ नायनानै मालायखौ गाज्रि कमेन्ट होनानै जों मा मोनो जेबो मोना ओंखायनो कमेन्ट होलायनानै बा गाज्रि खोथाजों जावलायलायनानै जों जेबो मोना मिथिबायना लोगोफोर ओंखायनो मालायनि लाइफआव हाबनानै मालायखौ गुन गायनानै जों जेबो मोना आं हले डाइरेक्ट बुंखायो दे थाखाय कन्टेन्ट मोनबाय मालाय भिउज मोनबाय कंग्रेचुलेशन्स टु अल अफ यू कन्टेन्ट मोननायनि थाखाय ओमफ्राय प्लास आंखौ फेमास खालामनायनि थाखाय थैंक यू सो माच ओमफ्राय आंखौ सोंदों आरो ना माने सासेखौ गारनानै डाइरेक्टलि गोदान मोनदों होननानै बुंदों आरो ना इट्स नट लाइक दैट माने जोंनि प्रब्लेम्सखौ आं खिथाखाबाय कि आगोलनिफ्रायनो दंखायो प्रब्लेम्सआ बहुत इश्यूज दंखायो ओमफ्राय जेखौ आङो दा लादों बेजों आं दाख्लि जेब्ला आं भिडिअ होदों बे टाइम जाखाबायमोन मानेकि जोंनि रिलेशनशिपआ गोबाव जाखाबायमोन स' अबभियासलि सानसे नङाला सानसेथ' नुगोन ना बिदि नङा कि आं लादों डाइरेक्ट होदों बिदि नङा ना अबभियासलि जोङो रिलेशनशिपआव दंखायोमोन नंखागौ आं खिन्थु नोंजोंसो सापर्टआ बेफोरबायदि जानला मोनला कमेन्ट हरथिंलाबायग्राफोरजों आं सापर्ट जानो गोसो गैयालै आरो दुखु सुखुआ फैखायो जेबो नङा बेफोरो जों हिनजावफोरनि थाखायल' नङा मेन गोरोन्थिया हौवाफोरनि थाखायबो जायो सासे हौवाया जुदि मोजां हिनजावखौ अननो हायोब्ला मोजां जुदि दुखु सुखुनि समावबो जुदि खौसेयै जुदि थानो हायोब्ला हौवा हिनजावनि गेजेराव मालाबाबो गोजान जालायलायनाया फैया आरो दा नोंनि जिउआव जानायखौसो नों मिथिदों बेनिखायनो इफ यू डोंट माइन्ड लाबाबो दाय बर'खौ लाबाबो दाय गासिबो दायजोब होमबा आं नोंसोरनो लाबोदो आंनि थाखाय सोरखौबा बासिनानै लाबोदो लायाबा लाया लालानो आङो माथो होमबालाय नोंसोर आंनि लाइफखौ नायनो लुगैदोंबा होमबालाय आंनो मान्थलि आंनो फैसा सोना हरदो आङो हारसिं थानोसै आंनि फिसाखौबो सोर नायनो हारसिं नायनोसै नोंसोरो आंनो डनेसन हरदो ओमफ्राय जे अभार होनदोंना जे गाज्रि होनसिनदों मानो लादों मानो माबादों गाज्रि आंखौ होनदों आरो ना होमबालाय बिसोरनो आंनो फैसाखौ बांसिन हरदो होमबालाय आंनि लाइफखौ सासे हौवा मानसि आंना रावबो न'आव गैया सासे हौवा मानसि फैयो आंखौ नायफैयो हिन्जाव मानसि हारसिं जानानै एस ए सिंगल मादार सोरखौबा लायोबा एसेबां प्रब्लेम दंबा होमबालाय बडिगार्ड सेन्ड खालामदो आंनि न'आव दोनफैदो दरखंआव सोरबा रावबो आंखौ डिस्टार्ब खालामनायनि थाखाय आरोना जों लागाव दानाबा उल्थासो जावग्राफोरा फैसा बिहर जाबाय कुइनजों दा माबायदि मोनगोन नोंसोरलाय फैसा बिहर जानानै लासिं सिं थै जावनाङा मालायखौ बा जावनानै जेबो लाब गैया हायोबा सापर्टसो खालामनांगौ मोनसे दुखुनि समाव मानसिखौ सापर्ट खालामनो हानायानो बिराद मोजां मिथिबायना दुखुनि समाव आरो नों गाज्रि कमेन्ट गाज्रि भाषा बेफोरबायदि बुंहरबा माने खायसेनि गोसोआसो सहायनो हायो खिन्थु खायसे मानसिया ना बेफोरबायदियावनो ओरैबायदि दुखु सहायनो हायैयावनो गावनि जिउखौनो फोजोबनानै लानो गोनां जायो स' दा कुइननि जिउआवबो बेफोरबायदि जायोब्ला आरोना नोंसोर माने मोजां मोनगोन आरोना हमनानै ला बियो गाज्रि कमेन्टखौ सहायनो हायैनि थाखाय थैनानै थांबाय बायब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन
नोंसोर कमेन्ट हरग्राफोरा जागोन जाया मालाबाबो ओंखायनो रावनिबो जिउआव हाबनानै बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट होनो नाङा हायोबा सापर्टसो होनांगौ आरो सान दसे जिरायनानै बिनि जायगायाव थानानै एक्चुअलि मा जामारदों मानि थाखाय बिदि जाखो होननानै आं हले बिदिखौसो सानो आरोना बिदिखौसो लुबैयो माने सोरनिबा जिउआव माबाफोर जादोंब्ला गाज्रि कमेन्ट होनायखौ आंबो लुबैया आरो बियो बुंदों जे आं बारे बारे बेफोरबायदि क्लियारिफिकेसन लाबोबाय थाला बेनो लास्ट होननानै बेनिखायनो प्लिज अननानै बेफोरबायदि जों बर'जों बर' गाज्रि कमेन्ट दा खालामलायसै गावनिनो जायगायावनो दं जेला गावनिनो बर' फिसा होननानै माने गुबुन हारिजों हाबा जादोंब्लाबो बेखौ बांद्राय टर्चार खालामनो नांला आरोना कमेन्टनि जरियैनो जेनेबा नों होनदों दे बर'खौल' लागोन अके फाइन सोर बर'फ्रा अल बर'फ्रा बयबो हेपिलि दं नामा बयनाबो रिलेशनशिपआव प्रब्लेम जाखायो आंनाल' नङा स' ओरैबायदि होनोखि जेनेबा आंनाल' प्रब्लेम जादों लाइफआव आरोना जेनेबा आंल' लादों आरोना ओमफ्राय आंखौल' पइन्ट खालामगासिनो मिनि ची लाजासै नों हिन्जाव जानानै बिं अ वुमेन नों गावनाव जाबासो नों मिथिगौमोन बेफोरबायदिया मा न'आव फाब नांगोन अभियासलि फाब नांखागोन सासे हिन्जाव माहारि जानानै हिन्जावनि प्रब्लेम्सफोरखौ बुजिनो हायाबा नोङो साननो हायाबा मोजाङै इट्स शेम अन इउ आरो जे आंखौ नुनानै आंनि सिटुवेसनखौ नुनानै बेबो मानिनानै लाखानायसो आंखौ अननायसो जे बुजिग्राया बुजिगोन बे हौवाया बुजिदों आंखौ अनदों बे आंखौ लादों मानिनानै लादों बेवहाय नोंस्रा माबा प्रब्लेम जायोबा आं मिथिया I don't know because life is not easy नंखागौ आं खिन्थु नोंजोंसो सापर्टआ आंना कन्टेन्ट फैसिगोन आरोना ब्लगिंस लाबोसिगोन आं नोंसिनि थाखाय जोबोद मोजां खोथा नेक्स्ट भिडिअ नुबाय थागोन आरो गोदान ब्लग लाबोगोन होननानै नोंनिफ्राय खोनानानै जोबोद मोजां मोनबाय नार्भास जानो नाङा दुखु सुखुआलाय जिउआव फैखायो आसा खालामो गोदान ब्लग नुगोन होननानै आं नोंथांनि भिडिअखौ माने नायबायानो थायो आरोना नोंनि भिडिअखौ आं नायबाय थायो माने जोबोद मोजां मोनो आं नायनानै खिन्थु साननैसोआ माने गाज्रि भिडिअ भाइरेल जानाय बायदिसिना गोबां खोनानायखाय माने आं गोसोआ जि बोरैबा मोननानै आं भिडिअ एसेबां होफेराब्लाबो नोंनि थाखाय आं माने नोंनि बागै भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना थ' बेखिनियानोसै थेंक इउ सो माच लाभ इउ अल गाइस